सानैसो बाथा देवानिनि अनगा गासैबो बिपिएफ दलनि सुबुंफ्रा इउपिपिएल दलाव जयनिं जानो थांगासिनो दं। सानैसो बाथा देवानिनि अनगा गासैबो बिपिएफ दलनि मानसिफ्रानो इउपिपिएल दलाव जयन जानो थांगासिनो दं। इउपिपिएल दलआ खालि फुजानि समाव गिदिर बमा गावनो थियारि आरो बे बमाजोंनो बिपिएफ दलआ हाद्रि जालांजोबगोन। मा होनो खालि फुजानि थाखाय बिराद गिदिर बम मोनसे रेडि खालामना दोनदों। बेखौ जों खालि फुजा समाव गावगोन। गतिके बे बमजों गासैबो हाद्रि जालांजोबसिगोन बिपिएफआ चिरां जिल्लायाव। रिजनेलनि सेन्टिमेन्टआ दंमोनब्ला हाग्रामाया दिनै अनला ओंख्रियाव आगान थायै रावखौ बुंनाय नङामोन। रिजनेलि सेन्टिमेन्ट जुदि बिथांमोना दङमोनब्ला हाग्रामाया दिनै माने अनला ओंख्रियाव आगान थायै रावखौ बुंबाय थायामोन। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि न-रनज बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। न-रनज बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव आरोबाव बुंबावदों दि 4 बोसोराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सान्थि खौसेथि आरो हिन्दु ख्रिस्टियान फारागथि गैयै समाज गायसनदों। बेनिख्रुइ साबसिन दङ होनोब्ला सोरगो आरो सोरगोनि गाहायाव दं बिटिआर हालाम। बेनि अनगायै न-रनज बसुमतारिया सिडली बियाबनि बिपिएफनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारिखौ थांखिनानै बुंबावदों दि थांनाय 17 बोसोराव सुद्ध कुमार बसुमतारिया माब्लाबा बिपिएफजों माब्लाबा कंग्रेस बिजेपि आरो माब्लाबा गुबुन दोलोजों लोगो नांनानै गावनि रैखाथिनि थाखाय खामानि मावदोंमोन। नाथाय बिथाङा बेसेबां रिजनेल दोलो बेखौ जों मिथिगौ। थोंजोङै बुंनो थाङोब्ला बेवहाय सानैसो बाथा देवानिनि अनगा गासैबो बिपिएफ दोलोनि मानसिफ्रानो इउपिपिएल दोलोआव जयन जानो थांगासिनो दङ आरो जागासिनो दङ। साननैसो नोंथांमोना साननैसो उनाव सारप्राइज मोनसे माबा मोनगोन। जोङो मा होनो खालि फुजानि थाखाय बिराद गिदिर बम मोनसे रेडि खालामना दोनदों। बेखौ जों खालि फुजा समाव गावगोन। गतिके बे बमजों गासैबो हाद्रि जालांजोबसिगोन बिपिएफआ चिरां जिल्लायाव। दिनै साबैसे बिपिएफनि सोद्रोमाफोरा जयनिं जादों? दिनै 47टा न'खरा नङा न'खरा दिनै इउपिपिएल दोलोआव जयन जादों आरो बेयो सान्थिपुर प्राइमारिनि सिङाव। मोनसे सोंथि, बिपिएफआबो 80,000 भट लागोन, इउपिपिएलआबो 70,000 भट लागोन, कंग्रेसआबो 70,000 भट लागोन होननानै मोनसे इसारा फोरमायबाय थादों। कंग्रेसखौथ' आं मैयानो बुंखादों। हाबायाव मोसानाय बैराथिनि आफाजों माने गुफुंनाय हाद्रि बायदिसो कंग्रेस। जोंनि इउपिपिएलनि थाखाय बे आफायाव गसंफानाय माने दखना सिबनायाव जेरै माने हाद्रिया गुफुङो माबानि बे कंग्रेसनि माबाया बेफोरबायदि हालोदा। बिपिएफआ गैया नङा दङ, बाथा देवानि सानैसो दङ, आं गैया होनना बुङाखै। गतिके बिसोरो हाजार बुंनायनि बाथ्राया गावसोरनि खोन्था। बिसोर अपोजिसन हिसाबै बिसोरहा बुंनो जेबो माबायानो गैया, लामायानो गैया। बे 4 बोसोराव जोंनि इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खामानि मावदों आरो सान्थि खौसेथि जौगाथायखौ लाबोदों। जोंनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोदों। हिन्दु मुसलमान सिख ख्रिस्टियान जैन फारागथि गैयै जों मोनसे समाज गायसनदों। गावखौनो गाव बर'ना हारसाना राजबंसिना सुत्रधरना माबा हमनो हायै मोनसे जों समाज गायसननो हादों। बेनिख्रुइ साबसिन दङ होनोब्ला सोरगोनि गाहायावनो दा बिटिआर हालाम। सार, बिपिएफनि जे बिजाथि सुद्ध बसुमतारि बिथाङा इउपिपिएल दोलोखौ रिजनेलनि सेन्टिमेन्ट गैया होननानै बुंदों सार। रिजनेलि सेन्टिमेन्ट जुदि बिथांमोना दङमोनब्ला हाग्रामाया दिनै माने अनला ओंख्रियाव आगान थायै रावखौ बुंबाय थायामोन। मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोराव बिथाङा मालाबा बिपिएफजों कंग्रेसजों, मालाबा बिजेपिजों, मालाबा गुबुन पार्टिजों लोगो नांनानै गावनि रैखाथिनि थाखाय खामानि मावदोंमोन। खिन्थु बिथाङा बेसेबां रिजनेल पार्टि बेखौ जोङो मिथिगौ। दाखालि बियो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि खावलायनाय बायदियै गासैबो बर' हारिखौ खौसे जानायजों लोगोसे रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंदोंमोन। बे समाव हाग्रामानि खुगानिफ्राय रिजनेल सोदोबानो ओंखाराखैमोन। बिथां खाम्फा बरगयारि आरो बिथां रबिराम नार्जारिल' नङा, 7 लिडारफोर नोंथांमोना नुबावाखै? नुदों? नुवाखै आरो नुनायबो नंलिया बिपिएफआव। थेंक इउ।